हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दायो जोङो बैरखुन्दआवसो थांदोंमोन नालाय बेरायनो, ओमफ्राय दायो सासे लोगोनि बेवहाय माने बिबाजै दङ आरोना, इन्दिनि केम्प आरो बियो। दायो जोङो बेवहायनो दसे फैबाय आरो ओमफ्राय लकेसनखौ बिराद मोजां नुबाय आं, बिनि थाखायनो भिडिअखौ ससे लानाय जाबाय आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो। दायो जों सासे लोगोनि बिबाजै ना मा जायो बिसिनाव माने हाबफैदों आरोना दायो। थांनो हागोन र'। देखो एसे खिन्थाना होदो बे मा जायगा? आंथ' मिथियाना, आं नायबोआसैबो बेयाव। Actually, Udalguri NTP camp Purana Govindo. आं नायबोआखै माने केम्प आरोना। दायो एसे नायसै मा मा दङ। Purana Govindo Udalguri camp। आं मिथियाखैमोन ना लोगोफोर, बेयो माने जोंनि सासे लोगोनि बिबाजै ना मा दं आरोना, बेयावनो जों नायनो फैबाय आरो मा मा दं उदालगुरि केम्पनि। सासे आलासि आं माने इथिंजाय बिबार बागान खोनायसै आरोना। नायदो लोगोफोर, ओरैबायदि बिराद मोजांथ'। बिबारा एसे माबाजोब्बाय अखा हानायजोंनो, अखायानो अखा नालाय। बियो जाहैबाय गबिन्द सारनि गोदोनि माने एसे फुराना आरोना, एनडिपि केम्पमोन बियो। दायो रावबो थानायानो जालामोन, ओमफ्राय बेवहाय दायो जोंनि लोगोनि बिबाजैमोन सोरबा सोरबा बिदिनो दायो थासिनबाय आरोनो ना, बेवहाय एसे जेनेबा मानसिफोर थासिनबाय आरो बेवहाय, सिगां बारा थायानोमोननो आरो। ओमफ्राय दायो नै जायगाबो बिराद साफा क्लिन खालामना दोनबाय आरो जायफोर थादों। बिराद मोजाङानो लकेसना, मोजां मोनदों आङो बेरायफैनानै। बिनि थाखायनो आं ससे भिडिअ लानाय जाबाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। नायलांबाय थादो, बिराद मोजां मोजां दङ लकेसनाहाय। एक्टरा जोंना उदालगुरिनि एक्टर जादों। You can see, everybody is the founder of Bodoland, Mr. Rajiv Sharma, and this one. Hello. सोंदो मा मा सोंनांगौ दङ बेयाव, मा खालामो मा माया। चल अभी पूछता है भैया से इधर क्या क्या बेसिकली होता है। यूट्यूब पे वो डायरेक्टर यूट्यूब बैठा उधर जाओ, वो सब कुछ बोल देगा। तो तू भी बोलो कुछ। हाँ तो एग्रीकल्चर सेक्टर में थोड़ा बहुत करते हैं। और क्या बाकी अभी मकई का खेती चल रहा है। जैसे ये मकई का हो गया, तांबुल लगाया हुआ है। अच्छा ये, उसके बाद आम के पेड़ हैं और मधुमक्खी, और ये अच्छा गुड गुड गुड। और 150 बॉक्स है हमारे पास। उसके और इसको उसके बाद क्या करेंगे आप लोग? इसका प्रोडक्ट जब होगा डिस्ट्रीब्यूट करेगा क्या? मार्केट सेल हो रहा है। अच्छा, अभी हम लोग को ऑनलाइन डिलीवरी मिलेगा या नहीं? जरूर मिलेगा। तो इसके लिए हमको क्या करना पड़ेगा? जैसे हमारे पास दुकान है, उसमें ले सकते हैं। कोई सेंटर वगैरह? So বলক চাহটো পাছত খোৱা হ'ব, আমি জাগালৈ যাই আহোঁ। আমি বলতে ৰ'ব। बॉडरलैंड डेवलपमेंट फाउंडेशन, www.something everything, देख लीजिए आप लोग। नज़ारा यही है, बहुत मज़ा है, धूप भी नहीं लगता होगा शायद। ये हमारा ट्रेनिंग हॉल है। अच्छा, यहाँ पे ट्रेन किया जाता है, सुअर के लिए, गावड़ी के लिए, सब कुछ।
यहाँ पे ट्रेनिंग दिया था। ये रहा हम लोग का स्विंग सेक्टर। यहाँ लड़कियों को या लेडीज लोग को ट्रेनिंग दिया जाता है, ट्रेनिंग दिया जाता है। हाँ, सेक्टर। देखिए लो, इसमें टीचर सिखाता है, ये स्टूडेंट लोग का है। हाँ, इसमें कितना जैसे सीट होगा? 100 प्लस 100 प्लस। पेंसिल चलता होगा ना शायद, दौड़ता है यानी। शूट करेगा क्या वो? हाँ, शूट करना पड़ेगा। हाँ, ये है लेडीज लोग का हैंडलूम। हैंडलूम। उदलगुड़ी हैंडलूम प्लेस पहले से डार्क। हाँ, अभी लाइट आ गया, मजा से देखो। ये भैया ये क्या है? ये किताब का लोग है ना, उसको तो पता है। बोलो ट्रेडिशनल कपड़ा बनाने का मशीन। इसमें इसमें कपड़ा बन रहा है यहाँ पे। इसमें इसमें यहाँ पे काम चल रहा है। डिजाइन होता है। यानी फूल के तेरा बनाने के लिए इसका डिजाइन का यूज किया जाता है। जैसे इसमें एक किताब में फूल को डिजाइन बनाया जाता है। जैसे कि आपने स्टूडेंट के लिए एबीसी है और क्या? इधर आइए, नाम से बन जाएगा। अच्छा। ये आत्मा है। अरुणाई Salah naik dang naik lagi apa? Salah naik dang. Salah naik dang. Saya sekarang sini juga. दायो जोङो साहा लोंखांबाय आरोना लोगोफोर ओंखायनो इसोरो दासो फट' खेबनानै साहा लोंनो नागिरदों जि फट' थायोबा ओमफ्राय दायो जों मोनाबाय नालाय दायो डाइरेक्ट न'आव थांसिगोन आरो बाय बाय बेयावनो जों थांसिगोन आरो एसे लोंखांबाना डेन्जारलाय बिराद गोरोंनो साहा लोंखांबाय दायो जोङो एसे साहा बायदिसिना लोंखांनानै फैबाय आरोना बिराद मोनाथारबायमोन नै खोमसि जाथारबायमोन दायो नैबेनो जाहैबाय उदालगुरिनि गोदोनि फुराना आरोना सार गबिन्दनि केम्पमोन आरो इन्दिपेनि बेनोमोन आरो केम्पआ ससे भिडिअ लाबाय आरो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आंबो हाबबाय जेथिया आरो बिराद मोजांमोन ना लकेसना बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै एसे भिडिअ लानायसै आरो दायो जों थांगासिनो लोगोफोर थ' लोगोफोर जों दिनैहाय बिराद बेरायबाय आरोना सानसेयावनो ओमफ्राय नैबेवहाय जोङो भैरबकुन्द'खौसो नायनो थांदोंमोन नालाय बेवहायनो सासे आंनि लोगोआहाय गावसिनि बिबाजै दं होन्दोंमोन नालाय बे केम्पआवहाय थ' हाबलांसै एसे दिनानै ओमफ्राय दायो हाबबोनाय जाबाय आरोना जोङो हाबबोनानै दायो बिराद मोनाबाय नालाय जों फैबाय आरो फैनानै नै दायो न'आव थांनो ओंखारबाय आरो थांनो ओंखारबाय माने थांगासिनोआनो आरो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय बाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ नोंथांमोननि सिगाङाव आं मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो थ' लोगोफोर भिडिअआ जोबाखै ससे नायबावदो ससे दंबावो आरोना बेवहायनो आङो माने जोबनायनि इन्ट्रडाक्सनखौ होबाय नालाय नायदो ससे दायो जोङो बेवहाय इन्दिफोरनि केम्पआव थांनानै फैखांबाय नै नोंसोरो रायज्लायबाय थानायासो मिथिजोबजागोन दे
नै दायो बेवहाय मेला सोलिगासिनो मेला जादों आरोना ओइ बै सोरखियाव गाखोथारगौमोनलां गाखोबा दा सोरखियाव बिराद इन्टारेस्ट मोनो गाखोनो गिदिङा गाखोयो जोंनि सेबथि